खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 26 एप्रिल 2025 मायथाइ एबा 12 बैसाग दान 1432 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै नोंथाङा रांखान्थियारि जेंनाजों मोगा-मोगि जानो हागौ। नोंथाङा नोंथांनि वालेटखौ बांद्राय खर्सा खालामनो एबा खोमानांनो हागौ। बेफोरबायदि आयदायाव सांग्रांथि गैयाब्ला खहा जानो हागौ। फरायनायाव एसेल' गोसो होनाय एबा न'आव थायालाबानो लोगोफोरजों बांसिन सम हगारनायनि जाहोनाव गथ'फोरा गोजोननाय गैयैनि जाहोन जानो हागौ। गावनि रमान्टिक सोमोन्दोनि बागै बांद्राय रायज्लायनायनिफ्राय गोजानाव था। नोंथांनि जिउ राहायारि आयदायाव नोंथांनि खामानिखौ बाख्नायनाय जागोन। नोंथाङा बेलासि समसिम गोजाननिफ्राय माबा मोनसे मोजां खौरां खोनानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोसोम निला गाब। वृषभ राशि। जुदि नोंथाङा दिनै मोजां खामानिफोराव एसे सम हगारो, अब्ला नोंथाङा मख'जाथाव मोजां सोलायनाय लाबोनो हागोन। नोंनि जिउ लोगोरिनि थाखाय समाजाव आरो खुरमा बाहागिफोरनि गेजेरावबो बिसोरनि सनमानआ बांगोन। नोंथाङा दिनै गावनि पार्टनारनि मोनफुंनायफोरखौ रंजानो थाखाय न'आव मोनसे पार्टी खुंनो हायो। दिनै नोंथाङा देहायारि आरो गोसोआरि मोन्नैयावबो गोजोननाय मोनगोन। नों मुलाम्फा जागोन। गोजान सोलोंथाइजों सोमोन्दो थानाय फरायसाफोरा दिनै मख'जाथाव जाफुंसारनाय मोननो हागोन। गुबुननि हाबायाव आखाइ होनाया जेंना सोमजिहोनो हागौ। नोंथांनि आखु, रागा आरो खुगानिफ्राय ओंखारनाय सोदोबफोरखौ सामलायनायाव लाखि। नोंथाङा नोंथांनि खाथि-खालानि सुबुंफोरनिफ्राय आबुं हेफाजाब मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। मिथुन राशि। दिनै नोंथांनि गोसोआव गोदान सानस्रि सोमजिगोन। नोंथांनि गासैबो सानस्रिफोरखौ जयै सान। बेनिफ्राय लानाय फोजोबथिया नोंथांखौ थासारिफोरजों जुजिनायाव गोबां हेफाजाब होगोन। बेनि अनगायैबो गावखौ बै जिरादफोराव हमथानो दाहो जायखौ नोंथाङा फोथाया। बिसोरखौ गारना थां आरो सिगांथिं आवगाय। बे राशिनि फरायसाफोरा जाय बुमिनसारनि थाखाय थियारि खालामगासिनो दं, बिसोरो दिनै मोजां कम्पानिफोरनिफ्राय साख्रिनि खाबु मोननो हागौ, जाय न'आव मोनसे गोजोन आबहावा सोरजिगोन। बेनि अनगायैबो लोगोफोरजों रायज्लायनाया नोंथांनि आखुआव गैयाब्लाबो माब्लाबा माब्लाबा नोंथाङा नोंथांनि लुबैनायनि बेरेखायै बेबादि खालामनांनो हागौ। गायत्री मन्त्रखौ फरायनाया नोंथांनि गोसोखौ सिरि खालामनायाव मदद होगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। कर्क राशि। नोंथांनि जेंनाफोरनि बादै जेब्लाबो जिंगा सिबाय थानाय आरो मलहिलनिफ्राय हाजो बानायनाय हुदाया नोंथांनि बोसोनारि सि-जोमखौ लोरबां खालामनो हागौ। दिनै ओरैनो जिरायना थास्लायस्लाय ओरैबायदि मोनसे खालाम जाय नोंथांनि खामायनायखौ बांहोनो हायो। नोंथाङा लोगोफोरजों गुन गोनां सम हगारगोन, नाथाय गारि सालायनाय समाव बांसिन सांग्रां जा। रमान्सनि बेलायाव दिनै जेबो जुनिया मिजिंथिनो हाया। खामानियाव लासै-लासै दावगानाया एसे गोसोआरि नारसिनथायनि जाहोन जानो हागौ। थाखुमानाय सुथुरफोरा नोंथांनि सोमोन्दै नंखाय रादाब फोसावनो गोसो गुदुं जागोन। गावनि जिउ लोगोरिनि गाज्रि सावस्रिनि थाखाय नोंथाङा उसुखुथु मोननो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। सिंह राशि। दिनै नोंथांनि साना रंजानायजों बारलांगोन। नोंथांनि खामानि मावनायनि रोखोमाव सोलायनाय फैगोन। नों रां मोनगोन। रां थिसननाया मोजां जागोन। थाग्रा खुलिनि सोलायनायनि खाबु दं। संसारारि नांजाबनाय आरो नंखाय फोथायनायनिफ्राय गोजानाव था। नोंथाङा नोंथांनि आखुजों मानसिफोरखौ खुसि खालामगोन। नोंथांनि गावारि आयदाफोराव गुबुनफोरखौ आखाइ होनो दाहो। गावखौ फोथायनायनि आंखाल जानो हागौ। जुदि नोंथाङा खामानि मावो, अब्ला नोंथाङा थारैनो जाफुंसार जानो हागोन।
नोंथाङा नोंथांनि रांखान्थियारि थासारिखौ मोजाङै बुजिगोन, अब्लासो नोंथाङा दावगालांनो हागोन। गोबां समावनो नोंथांनि थासारिफोरखौ थार बिजिरनो हायैनि थाखाय गोरोन्थिफोर जायो। नोंथाङा देहायारि आरो गोसोआरि महरै मोजां मोनगोन। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोजां जागोन। नोंथाङा हरखाबै गोनांथार खामानि जागायनांगोन। कन्या राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे जुनिया सान जागोन। नोंथांनि कम्पानिया दिनै मोनसे गोबां हायुंआरि कम्पानिजों मोनसे गोरोबथाखौ जोबथा खालामनो हागौ, जाय न'आव मोनसे फिसा पार्टी खालामगोन। नोंथांनि दावगानाय नसुंसेनि नोंथांनि मान आरो सन्मानखौ नायनाया सिगांनिख्रुइ बांसिन बांगोन। गेलेमुआव गोसो गुदुं बे राशिनि फरायसाफोरनि थाखाय दिनैनि साना मोनसे मोजां जागोन। नोंथाङा मोनसे गेलेमु एकाडेमियावबो मुं थिसननो हागौ, जाय नोंथांनि जिउ राहानि थाखाय मोनसे मोजां जागायजेनगोन। दिनै मोजां मोनग्रा जुलिया गावसोरनि जिउ लोगोरिनो मोनसे आश्राम अनथोब होनो हायो, जाय नोंथांनि सोमोन्दोखौ गोख्रों खालामगोन। मा दुर्गानो प्रसाद महरै खिर होनाया नोंथांनो रांखान्थियारि मुलाम्फा लाबोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गोमो गाब। तुला राशि, मावख'आव नोंथांनि गोरोनथिखौ सिमान लानाया नोंथांनि फारसे खामानि मावगोन। जिखि जाया मानो गोनां फोसाबनायफोरखौ खालामनो थाखाय नोंथाङा बेखौ बिजिरनांगोन। जायखिजाया सुबुंनाव निमाहा बिनाया गोनांथार जाय नोंथांनि थाखाय खहा जादों जानो हागौ। गोसोआव लाखि दि बयबो गोरोन्थि खालामो, नाथाय मूर्खफोराल' बेफोरखौ फिन खेबसे खालामफिनो। नोंथांनि खामानि आरो सोदोबफोराव गोसो हो, मानोना जुदि नोंथाङा माखासे गोरोन्थि खालामोब्ला मावख'आरि अनजिमाफोरखौ बुजिनो गोब्राब जागोन। नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिजों मोनसे आरामगोनां सान बारहोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गोजा गाब। वृश्चिक राशि, दिनै नोंथाङा बबेबा सोरखारि एबा सोरखारि नङि आफादजों फोनांजाबगोन। सासे लोगोजों गोरोन्थि बुजिलायनाया सुखुथावै थासारिफोर सोमजिहोनो हागौ। नोंथाङा सासे गोहोम गोनां सुबुंखौ लोगो मोनगोन। सासे रोंगौथि गोनां सुबुङा जेंनाफोरखौ सुस्रांगोन। समाजारि हाबाफारिफोरा नोंथांनि मान आरो सन्मानखौ बांहोगोन। नोंथाङा बेसादारि सम्पथिफोरनि फारसे गोसो बोनो हागोन। बांद्राय खर्सा जानो हागौ। लोगोफोरजों सांग्रां जा। सुबुं सोमोन्दोआ बाहायजाथाव जागोन। रां थिसननाय समाव आबुं सांग्रां जा। खुसिनि थाखाय गोदान सोमोन्दोखौ मिजिंथि। सोलोंथाइनि बिथिङाव गोब्राब जानो हागौ। दिनै नोंथांनि जि-जोम, जिउ खुंनाय आरो आखुआवबो गोसो हो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों फान्थाव गाब। धनु राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोजां फिथाय लाबोगासिनो दं। दिनै मोजाङै सानना नायनायनि उनावसो जायखिजाया थिरांथा ला। सोरबा गुबुनजों लाजानाय थिरांथाया नोंथांनि थाखाय खहागोनां जानो हागौ। बे नेरसोननि सिङाव जायफोरा रोजाबनायनि फारसे गोसो गुदुं दं, बिथांमोनहा दिनै माखासे टिभि श'आव रोजाबनो जासिनो हागौ, जाय नोंथांखौ खुसि खालामगोन। जथाय हाबाफोरखौ फोजोबनो थाखाय साना मोजां। नखरारि जिउआवबो गोजोननाय मोनगोन। नखरजों सोमोन्दो थानाय जेंनाफोरा दिनै गाव हारसिङैनो सुस्रांजागोन, जाय नोंथांखौ रंजाहोगोन। मोनसे खाथि सुबुङा दिनै नोंथांनि खुसिखौ 2 गुन खालामगोन। नोंथांनि न'नि लांगोनायाव आलारि बाथि सावनाया न'आव खुसिखौ अरायथा लाखिगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। मकर राशि, नोंथांनिफ्राय सम बायदि हेफाजाब होयोब्ला सोरनिबा जिउखौ रैखा खालामनो हायो। बेयो नोंथांनि नखरनो नोंथांनि सायाव गोग्गानाय आरो बिसोरखौ थुलुंगा होनायनि मोनसे जाहोन होगोन। सानफ्रोमबो मोजां मोनलायनायनि हुदाखौ सोलाय। नोंथांनि सोरगिदिं जाबाय थानाय हाबाफारिफोराव गोसो हो, मानोना सोरबा गुबुनआ नोंथांनि खामानिनि थाखाय मुं लानो हागौ। जेंनाफोरखौ थाबैनो सामलायनो हानाय नोंथांनि गोहोआ नोंथांखौ मोनसे जुनिया सिनायथि मोनगोन। गाज्रि सुंज्रोबनि थाखाय जेंनाफोर सोमजिनो हागौ।
नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफाल गोनां गाबा जादों फान्थाव गाब। कुम्भ राशि, दिनै नोंथांखौ बोसोन होनाय जायो दि नोंथाङा आब्रुथि गैयै हाबाफोराव बाहागो लानो नाङा। नोंथांनि खामानिनि जायगायाव गोदान जेंनाफोर नुजाथिगोन। गोनांथार सुबुंफोरजों रायज्लायनाय समाव गावनि सोदोबफोरखौ सायख'नायाव सांग्रां जा। दिनै गावनि गोहोखौ गावारि जौगाथायनि खामानियाव बाहाय, जाहाथे नोंथाङा आरोबाव साबसिन जानो हायो। दिनै रंजानाय आरो रंजानायनि थाखाय खर्सा जानो हागौ। मावख'आव सोरबा सासेया नोंथांनो माखासे मोजां खौरां होनो हागौ। गावनि थांखिफोराव गोसो होनाया मोजां मुलाम्फा होगोन। नोंथाङा बादायलायनायजों मोगा-मोगि जानांनो हागौ। सिगांनि रां थिसननायनिफ्राय मोनफिननाया मोजां जागोन। दिनै नोंथाङाबो माबा मोनसे गोदान नाजानो लुबैनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोमो गाब। मीन राशि, दिनै नोंथाङा बिथांखि लानाय खामानिफोरा गोरलैयैनो आबुं जागोन, जाय नोंथांनि गोसोखौ खुसि लाखिगोन। दिनै नोंथाङा बिजाबफोर फरायनो लुबैगोन। नोंथाङा लोगोफोरजों मोनसे सावथुन नायनोबो थांनो हागौ। बे नेरसोननि सुबुंफोरा दिनै सोरखौबा खाथियाव मदद होनो हागौ। बेजों लोगोसे दिनै नोंथाङा मोनसे सिगांनि गोरोन्थिखौ हमदांनो हागोन आरो बेनिफ्राय सोलोंनानै नोंथाङा बैफोर गोरोन्थिफोरखौ फिन खेबसेबाव खालामनायनिफ्राय बारग'गोन। बे नेरसोननि सुबुंफोरा दिनै सिनायमोनै सुबुंफोरखौ फोथायनो नाङा। बे नेरसोननि फरायसाफोरा दिनै गावसोरनि फरायनायाव गोब्राब नाजानांगोन। जायखिजाया मोगा-मोगियाव बाहागो लानायनि सिगां इसोर हनुमाननि बोर लानो रोखा खालाम। जाफुंसारनाया थारैनो फैगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफाल गोनां गाबा जादों गलाब गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।